बाइक गैयि। बेनो साला निजा न'आव साइकेल फिसा गैजा रोङा खोमा, थाबायनांबाय बैथालिया बाजारिया लाजिनो रोङि। मालाय हौवा माबा सोरबा हौवानिफ्राय बाइक लुगैबावदों बाजारि। नै फाख'दाव गाव मोनामसुङो बैथालि, गायनखौ नायबाव नामा हा बाजारि मोनामसुना हा बैथालि। नों बाजारे, नों बैथाले, नों मान्दावले। बाजारि, बैथालि, गुन्जिलिदा, दाउज्रोम, मान्दावलि बाय मानसिया लेक्सार होदों। बाइक गैयै, स्कुटि गैयै हौवाफोरखौ जिबनाव बुहुद दाराखा, नङाबा जोंबायदि बेसेबांबा गोजान थाबायनांगोन। नुवाखै मालाय लोगोफ्रा जरा जरा थांजोब्बाय, हौवाफोरजों जोंना गैया, थाबायलांनांबाय सानैजों। नोंसोरखौ होनखायो गथ'फोर, बाइक गैयै, स्कुटि गैयै हौवाखौ जिबनावबो दालाखा। फस्थायनांगोन गथ'फोर, जोंबायदि साथा हमनानै थाबायनांगौ, बेसेबां खस्थ' फस्थायनांगोन। उन्दैफोर दालाखा होनखानायखा नोंसोरखौ। बिनानावफोरखौसो माबानांगौ ना।